गिबि गिबियावनो मागो दाननि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। लोगोसेनो जोंहा केन्द्रीय बाथौ फुजा मेला बे मेलाया 10 साननि 27 जानुवारिनिफ्राय जागायनानै 5 फेब्रुवारियाव जोंहा जोबहैगोन। थिग बेबादिनो 27 जानुवारि खालि जोंहा दङ कार'कि माने ट्रेकजों खननाय बादायलायनाय। बेखौ जोंहा गिबि सानखालि 27 जानुवारि खालि लानाय जादों। थिग बिदिनो नेक्स्ट 28 जानुवारि बे खालि जोंहा मोसानाय बादायलायनाय। बेखौ जोंहा बेखेवफैगोन थरायना सुदेमसना रामसियारि, बिथाङा जोंहा आर्टिस्ट। बिदिनो 29 जानुवारि खालि दङ जोंहा बिदिनो मडेलिं दिन्थिफुंनाय। बे मडेलिंआ बिदिनो मडेलारफोर फैगोन बेवहाय। आरो नेक्स्ट बिदिनो 29 खालि जायगानि लकेल सिंगारफोर थागोन। 29 खालि लकेल सिंगार आरो नेक्स्ट 30 खालि मडेलिं दिन्थिफुंनाया जागोन 30आव। बिदिनो 31 खालि देंखो मोनाबिलियानो बेवहाय उदालगुरिनिफ्राय जोंहा फंबाय थरथिंग होननाया मेथाइ रोजाबफैगोन। नेक्स्ट 1 फेब्रुवारि खालि जोंहा दङ डान्स दङ। बेजों हांख्रायनानै लाबोनाय जादों ददेरे बर', बिथाङा आर्टिस्ट आरो लोगोसे बेनिनो हान्जा थागोन। 2 फेब्रुवारि खालि थागोन गुवाहाटीनिनो थरायना निकिता बर' आरो आसा बर' बिथांमोना रोजाबफैगोन। आरो 3 फेब्रुवारि खालि जोंहा जनालि स्वर्गियारि टिहुनि आरो बेजों लोगोसे लैथोमा बसुमतारी सिमला बिथांमोना नुजाफैगोन। आरो 4 खालि फुंबिलि बसुमतारी चिरांनि, बिथाङाबो सिंगार। बिनि उनावहाय 5 फेब्रुवारि खालि जोंहा अखा थंब्लेद देंखो मोनाबिलि लानाय जादों लटारिबो। आरो जोंहा बेजोंनो मोनसे फेब्रुवारिनि 1 खालार खालि 1000 सुबुङा बेवहाय आर'ज रोजाबगोन। बेवहाय जोंहा आर'ज रोजाबनायाव नुजाफैगोन जोंनिनो बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि सारा फैगोन। बेवहाय जोङो बयखौबो रायजो राजाफोरखौबो बाहागो लानो खावलायहरनाय जाबाय। लोगोसेनो जोंनि बे केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफादा साबसिननिफ्राय हामसिन नुनो थाखाय जोङो गासैबो रायजो राजानिफ्राय लैहोर नुजाफैनायखौ हास्थायनानै आं कालचार सेक्रेटारि जानानै बेखिनिखौनो आसा खालामनाय जाबाय। आदसा, जोंनि बे केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया गुबुनफोर बोसोरनि बायदिनो देग्लायबो जोङो गाजा गोमजायै जोंनि कमिटिया आफादा खुंनो होननानै थाम-थिम खालामगासिनो दङ। जों देग्लाय बोसोरनि जिथु जोंनि फुजानि हाबाफारि 5 सान, बेखौ जोङो 10 सान लाखिनाय जादों। जोङो कमिटिनिफ्राय बे 10 सानखौ जोङो थि खालामनानै देग्लायनि जानो गोनां जिथु जोंनि बाथौ फुजा, बे बाथौ फुजाखौ जोङो 10 सान फालिनाय जागोन। दा बेवहायनो जोङो बे 10 सानाव जोङो गोबां कालारफुल प्रग्रामफोर लाखिनाय जादों। कालचारनिफ्राय लानानै बायदि मेला बाजार बेफोरबायदि गोबां लाखिनाय जादों। जोंहा गिबियावनो दङ इन्टारनेशनेल एक्सप'। बेवहाय जोंहा गोबां आइटेमफोर थागोन, जेरै मिना बाजार, चिलड्रेनफोरनि ट्रेन, सोरखि खेला, आरो गोदानै देग्लायसो नैबे जोंनि ओनसोलाव माने गिबि खेबनि थाखाय जायगा लाफैदों। बे जाबाय जलपुरि डान्स। बे जलपुरि डान्सआबो जोंनियाव श' जागोन। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम बेखौ गिबियावनो खावलायहरखानाय थाबाय जे बे मोनसे गोदान आइटेमखौ जेन नोंथांमोना लैहोर नायनानै जेन बाहागो लाफैगोन। आरो बेनि जिथु जोंहा जलपुरिनि डान्सारफोर, बेयो जोंनि भारतनि बाहेरनि इण्ड'नेसियानिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन। दा बेफोरबायदि गोबां मोजां आइटेम लाखिनाय जादों। बेनिखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायो जेन जोंनि बे 10 साननि जिथु बाथौ फुजा फोरबो फालिनाय, बे फालिनायाव जेन लैहोर फैनानै जोंखौ मदद होयो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां।
मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।